Tuh. Ayan, butas. Sama lang. Kenang Hindi mo sumasa. Hello guys, subscribe, comment, like, subscribe. Borobudur. Yung line kamar. Like or subscribe. Ay labo. Ay. Ang ba undran tapos naman. Hello. Seldom. Sorry bas. Maya kunda problem la ka na o kunda kane anu ke mana ni ya udah
माबाखौनो गाबफ्रांसिगौमोनब्रा गोलावखौ नैबेयाव आंबो दाखालि लाना फैबा मैया आङो बे हैदिनखालिनोथ' मैया आंबो आंबो आं सोलायदो बेसां सामफु दैद दाख्लै नों लायनाया दाख्लैसो आं लायनाया सनिबार मैया खालि आंबो मैया ओंखाम संखानाय 11थासोआव लामा हाबनायाव बैयो गोलाव फिसाया गाफ्रांनो एसेल' बाखि आंना ओमफ्राय आङो नुवाखैब्रा ओमफ्राय आं एसे बारग'बायमोन ओमफ्राय बोरैबा एसे रायदों बोथोरावबो फैयाब्ला बावबाय नामा एसेबां गाहाम सार्स बर'खौ बावबाय आनबानाय रायजोफोर हाब मा सोबाना माबे माथोखो खेब मानसियानो बेखौ माइ सङो माइ संगोन साबसक्राइबार लाइक आरो कमेन्ट खालामना बावबाय कोई है सब्सक्राइब बना लो गैला माबा मानसि हानाय नुवाखैना हरावसो नाइटआवसो चार्जखौनो हाजानाखै आंनिखौ आं लोंखाया बोरै होनांगौ आं उन्दुलांनो मा नायनोनो हायाखै मा होनदों खर' गिदिंजोबदों मा होनो subscribe मेगन बोग्रोदो मा होनहरदो बोरै मिस्टार बर' बाजै लाइक दानफैदो गैलासो उन्दुनो सब्सक्राइब करो सब्सक्राइब ना टमेटो नार्जारि माबाना डेन्जार ना टमेट' नार्जारि मा ओंख्रि जाखो टमेट' नार्जारि एसे खुसिया वाव
जोंहा जेबो गैया सोमजाबाय सालबाथोनजों udah mana bersaudara Ano mo ko din mo? Ano mo ko din mo? ini ya bersaudara